दिनै जों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनिफ्राय उदालगुरि जिल्ला मेइन कमिटिखौ दाबाय बेनिफ्राय बेजों लोगोसे जिल्लानि आइजो गांखंखौबो दाबाय आरो जिल्लानि लाइमोन गांखंखौबो जों दानानै लानो हाबाय उदालगुरि जिल्लानि गोबां दाब दाब जायगानिफ्राय गासैनिबो थान्दै नुजाथिनायाव मोजां मानसिनि नुजाथिनायाव जों बेखौ दानानै लानो हाबाय बेवहाय जोङो गोजोननाय मोन्दों आरो बेयो गोख्रों मोनसे आफाद मोनफ्रोमबो माने गांखंआव गासैबो बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो अल्टारनेटिभ पार्टियाव गोबां रायजो राजाफोरखौ लोब बाहागो लानायखौ नुनो मोन्दों मा बुंगोन बे समाव बे जोबोद मोजां खोथा दासिमबो जे जोंनि गेजेराव मोजांनि थाखाय खामानि मावनो हास्थायग्रा मानसि दङ रायजो राजा दङ दासिमबो जे नंखायजों फोलाजायै बा गावनि जि राजखान्थियारि मोन्थाय जोंनि जा जारिमिनारि मोन्थाय बेफोरखौ लानानै जे दासिम जोंनि रायजोआ गोजोननाय गैया आरो बेबादि सैथोआव थानानै खामानि मावनो लुबैनाय जे रायजो राजा दं बेनो फोरमायो रायजो राजाफ्रा राजखान्थिनि बेलायाव जांख्रिखांमारदों नामा जांख्रिखांदों खारन दायो गोदो 60-70 बोसोर जिखिनि संग्राम खालामबाय बिनि फिथाइखौ दिनै जाबादि दैदेनगासिनो दङ जोङो राजखान्थियारि मोन्थाय एसे मोननायनि उनावबो जिबादि जोंहा गोहोफ्रा गैया जालांनो हमदों बेनि बागै गासिबो सांग्रां दायो बेनिखायनो जों आसा खालामो बे सांग्रांथिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि इयुन जोलैनि थाखाय मोजां मोनसे गोजोर राजखान्थि आरो नंगुबै सान्थिखौ जोङो होलांनो हागोन बेखौथ' गासैजोंनो जुजिनाय जाखायो बेवहाय पार्टिकुलार माबा मोनसे आरो जोंथ' गोदान जों जुजिनाय जोंनि देरहानाय बेफोर गासैबो रायजोनि सायाव जों आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां बेवहाय गोदानब्लाबो जों जाबादि माने जगाजग खालामदों जों फैनो फोरमायदों थानो नागिरदों राजौआ जयनिं प्रग्राम जोंखौ खालामनो खुथार खावलायदों बेफोरखौ नायनानै जों नुयो जे रायजो राजायानो थांखि लागोन सोरजों जुजिब्ला मोजां जागोन आरो गासैबो पार्टिनि गेजेरावनो जुजिनायाथ' जाखागोन साखाफोरा बेवहाय राजखान्थियाव गोदानजों गोजामजों खोथा गैया नाथिं इज इम्पसिबल गोब्राब जेबो नङा माने बे सोनारगोन रायजो राजानि हेफाजाबनि सायावहाय माने इलेक्शनाथ' जेब्लाबो रायजो राजानि सायावनो बेवहाय जोङो जेसेबां हायो जों रायजो राजाखौ सांग्रां खालामनो नाजागोन आरो अलरेडि जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जाखाबाय दायो नुखाजोब्बाय मा जागासिनो दङ दिनै जोंनि जि गोलाव सम दावहा होनानै बा संग्राम खालामनानै मोननाय थै जिउ होनानै मोननाय बिटिसि बिनि जोंनि जिथु गोहोफोर बिसोर लासै लासै गैया जालांनो हमदों जों आरो गावनि जायगायावनो माबादिहाय आरो नांफिननो गोनां मोनसे माने आबहावा जानानै फैदों बेखौ बयबो मिथियो बेवहाय जों आसा खालामगोन रायजोआनो जोंजों थानानै जुजिगोन ना मावफुङै खोथा नङा खिन्थु दिनै 6 केटेगरि जिथु पावार एन्ड फांसन जिफोर गोहो दंमोन बेफोरखौ दिनै जोंनि आथिं आखाइ खोमा गन्थं दानख्लाबनाय बादि दानख्लाबगासिनो आरो बेबायदि दानख्लाबजाबाय थायोब्ला जेरैहाय दानख्लाबजानाय मानसिया गाव हारसिं थांनानै थानो हाया गोहो बोलो गैया जायो गुबुननि सायाव बोरसा खालामनो गोनां जायो दिनै बिटिसिखौबो बिदि खालामनो नागिरदों वेरास जोंनि जा गोलाव सम नांनाय बिनि गेजेरजों जोङो एटलिस्ट आलादा रायजो नङाब्लाबो इउनियन टेरिटरि नङाब्लाबो जोङो अन्तत' जोङो जोंनि पलिटिकेल राइट्सखौ मोन्दोंमोन गावनि शासन बेबस्था गावखौ खुंनो मोननाय मोन्थाय बायदिसिना खान्थिनि गेजेरजों गावनि जौगाथायनि खामानि मावनो मोननायनि मोन्थाय दिनै बेफोरखौबो जोंखौ मावनो होआखै जों नुदों बेवहाय बिटिसि गभर्नमेन्टआ बेबायदि मावनो हायाखै जों मिन्थिया मानि खारनावहाय मा प्रेसार दङ बा मा दङ सिङावहाय खिन्थु बे जानो नाङा आरो बेखौ जोङो जाहोआ थानो हागौ नङाब्लाथ' मिन्थिखानानै रावबो गावनि आथिङाव रुवाजों दाननानै लायानो बेवहाय मा दङ दिनै मानि थाखाय हायाखै बेवहाय सोरबायाथ' ओंखारनो नांगोन जुदि लामा नायबाय थायोब्ला जों जोंनि इयुन जोलैनो जेबो होलांनो हानाय नङा जोंनि थाखाय नङा जों मोनसे गिदिर बिबान लानो थाखाय ओंखारदों जोंनि इयुन जोलैनि थाखाय जायफ्रा दिनै सिमां नुनो बन्द खालामबाय जायफ्रा दिनै खुनु मिजिं गैला जायनि थाखाय जोंहा गोबां बायदिसिना समस्या जादों ड्राग्स जानाय जौ लोंनाय सुइसाइड केस बा बिदिनो जास्ट माने सानफाथोलो मबाइल नायनाय जेबो मिजिङानो जों होनो हायाखै नालाय बेवहाय जोङो मिजिं होनो नागिरदों मिजिं होयोब्ला सिमां नुनो सोलोंगोन सिमां नुयोब्ला
जों बयबो एक्टिभ जागोन खामानि मावगोन आरो गावबा गाव जिउनि हारिनि न'खरनि समाजनि जि भेलु बेखौ बुजिगोन आरो बेजोंसो जोङो गोग्गो राजखान्थि आरो गोजोर सान्थिखौ मोननो हागोन होननानै फोथायो। बिसायख'थिनि मुल फोसावदिंनाय इसु बे मा जागोन बेनिफ्राय बारग' एनडिपि एबा एनडिपिनि गायसनगिरि आफाद बिथाङाबो जेराव दं बिथांमोनखौ बर'नायाबो नोंथांमोननि बिसायख'थिनि इस्यु जागोन। जोंनिया मोनसेल' इसु नङा बेयो गोबां इसुस खिन्थु जों जे इसुखौ लानानै जोङो एपिपिखौ जोनोम होदोंमोन दाथ' आरो गोदान गोबां इसुफोर फैबाय जाय बर' हारिया एसेबां बोसोर हानि थाखाय गावनि लेन्डनि थाखाय आलादा लेन्ड हा मोननो थाखाय दावहा नांबाय थादोंमोन दिनै बे हाफोरखौनो जोंनि आखाइनिफ्राय माने गोमालांनायनि लामायाव जों बिनि थाखाय होख्रावनो गोनां जादों बिनि थाखाय बाथ्रा बुंनो गोनां जादों बिनि थाखाय जोंनि गावनि मानसिनि बेरेखा बुंनो गोनां जादों खर' दैखांनानै आरो माने संग्राम खालामफिननो गोनां जादों बेफोर आरो गोदान गोदान इसु फैगासिनो दङ नंगौ जों जिखिनि जों इसु लादों बेनि गुबै इसुफोरानो जागोन जोंहा जोंनि जि राजखान्थियारि मोन्थाय आरो जोंनि जि जारिमिनारि मोन्थाय मोननाय बेफोरखौ जोङो रैखा होनाय आमेन्डेड 6 स्केड्युलनि गासैबो पावार एन्ड फांसन्स आरो केरेक्टारिस्टिकफोरखौ जोङो रैखा खालामनाय आरो जोंनि इयुन जोलैखौ जोङो सेफगार्ड होनाय बिसोरनि फिउचारनि थाखाय जोङो बेनिखायनो इउथ एन्ड उइमेनखौनो जोङो मेइनलि एपिपिआव लानानै खामानि मावनो नागिरदों आरो बेखौनो जोङो रायजोनि गेजेराव लांगोन।